Ini 19 tarik Mei, haste ganangai Tripura Motha, kaisa bikhub misil khalai tongo. Tamni hamale Rajyabasi jotano saimano, sini Amurpur sub division ni Mokrai kamio, jekhane dumping khalai, dumping center khamoi, Amurpur Nagar Panchayat bai bisi salya, a jaga dumping khamoi mane hanyani sarni karkhana khalai jai. Sengora sanani mutungo poriskar ke जों सार कारखाना खालामनायनि बागै बिरोधिया फेक्टरि खालामनायनि बागै बिरोधिया तबे आंनि जेफुरनो सिनि त्रिपुरासानि गामि नकथाय हुगुनि खालामनाय तेबो गोबां मा जागा दङ आरो टेकासेको नगर पन्चायत सनामो यांयां सनामो एएमसी सनामो आगरतला पुर कर्परेसन सनामो किन्तु बरंनि जे मल्या हामिया खिबिजानाय गांके सिनि एडिसि आमजायो सिनि बरफनि आमजायो तलाङै खिबियो जों आगरतलानि फुरबो प्रतिबाद मा खालायका जाते बुजों नगर खालायमाने जों तेलियामुरानिबो खालाय दङ तेलियामुरावबो साइटगै दङ अमरपुरनिबो ताबो मकराय गामि दृष्टान्त ते गोबां मामाहाय जत नगर पन्चायत रमदे ताबो बिसोरा मन्दिर जदि नगर पन्चायतनि थाखायके सिनि बरफनि आमजायो बरफ डाम्पिं खालायनाय जों सानानि मुजुं राज्य सरकारनो दिनै उन्नयनमूलक सामोन खालायदि सिनि बरफनो नायथों नायाथों नंनि वानसानि नंनि जेनेरेल एलाकाफोराव उन्नत खालायदि किन्तु तांनि हामिया मानिनो अशक मानिनो अंके सिनि बरफनि नकथाय जे सिरि सिटिन जिमिक 100-200 বছরनि जिमिक आरो दङै फायमानि आबाय गामिनो सबायनाय खालायनाय आबनो प्रतिबाद खालायनायनो दिनै जों आ जागा मकराय गामियाव खालायका प्रतिबाद खालायका आ प्रतिबाद खालायमानि यागुलो बरागारो सिनि बरफनो एरें एरें दंनाय जत्त बरफनो सिकला बसानो बरफ मिठा मामला रिने ताबो केस रिने जुलि रिजा जों दिनै अमनो सानान मुजुङाव बिखु मिছিল अमन बागै मा खालायो आ जागा जों कारखाना खालायनायनि रिगाला रिया डाम्पिं सेन्टारबो खालायना आरो जादा उको माने मिठा मामला रिने जे केस जोंनाय बरगनो दाति दाति उइद्र मा खालायनाय खालाया हांकांके त्रिपुरा मता तिनि मो डेमो पिक्चार टंखो तेबो नुकनाय आबनि बागै आं राज्य सरकारनो कयनाय याक जुर करिनबो कयनाय साहरनाय जों जेहेतु त्रिपुरा मता एडिसि हापाङो याक चालुगै दङ जों गरनि रुलिं पार्टी नरंनो जों कयहरो नरक दाक्ति दाक्ति ओ इनिशिएटिभ नामन मनो उइद्र खालायदि आरो Humani hai ko dumping ground khajang mani amno tine sing tine blackhen khamia chini khakosom amni bagai sing tine protest rally khalai ke sing pekor joran chimi tabo
gulagati laye notun bazar sung sokwaja jung omorong belai kene sajaga chini tibra mothani ngai ta chini buagaran sengra ngai jung omorong belanyo shelango chini tibra sa area oke hamya saya joto kisu mane hamerong chungo khibijago apei tamhina je hamya saya rong nage chung munam sunam kuma tongo chini tibra saro je general area handi tai kubun area kubun dokharoni area o nage boro sohor town thayo tong kota tongwa boro norke manam sunam kuno krai chini tibra sa area o sudu manam sunam khibinyai chungno rogi kepharanani ke chung ro khamya bai manja ke chini tibra sa komorani lama o thang tongo apni bagani chung belai ke chini bukha hamya chung omterong maka sunai chungno ha chung hanya achu chongla chini tibra sa ngai chini tibra mo thangai chung achu chongla tabuk je buskango chini सरकार तंगनाय बोमा का सुनाय आपनि बागनि चिनि तिनि खा हमनि का चिनि रेलि खायमानि सुना ओ जगाव साव साव फायरक मा ओ जगाव चिनि ताबो एडिसी हापां खायमानि यागला चिनि एमडीसी बरं मना सार उमा संपर्क खायमाया ते अरो तंग चिनि एरिया नि न चिनि लीडर कतर चिनि सारसं बरं मना सार चिनि सार मानो ते खरकसा तंग हाय हाय बिसं मना सबजनालि चेयरमैन चिनि बरं मना सार सुरन सफाया ते अरो जत वाइटीएफ तंग चिनि अरो तिप्रा मथा तंग डिस्ट्रिक्ट नि ते ब्लॉक नि ते सेंट्रल नि जत सेंग्रा जुरक तंग चिनि टीडब्ल्यूएफ नि तंग सेंट्रल नि मेंबर्स तंग ते आंगै डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट केन्द्र तिनि अजा सान मुंके अब हायनि तिनि सलाय तिनि सलाय माने जोङो बुसकांगो जोङो हम हायरांनो जोङो ताइरिया जा जोङो टोटल बन्द मा खानाय माने हाबि माने बन्द मा खानाय जोङो सराय गाहाम तनान बागै नों नोंसिरि खक माने गभर्नमेन्ट खानाया कानार ब आन्दोलन थांफैनाय चिनि सिरि खक माने गभर्नमेन्ट खानाया जाक जों जुदि खानाया तंगे जों ओ जागा बाथागला जों तेबो गटर आन्दोलन खायनाय जों ओ जागा बाथागला चिनि सराय जों गाहाम करंगा तनान बागै बरं अबनो साना बरं जसकबनो जोंनो व्यवस्था खालामनानै गाहामखौ चिनि एरिया नि सराय के मा तनाय खमनि मुंखौ चिनामा दाबो अर 17 नंग गुलागाति नेन सिनेमा कि सर आं तागरा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि नगै आं प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ आं उद्र खालाय आं कांके तिप्रा मथा हान्या सुक तंगला आर जदि अमनि कारणे जदि ल एंड अर्डर याकनि बायरे थांगा आंके मतिप्रा मथा दायि तंगला म राज्य सरकार सरासरि दायि नाय अबनति जदि कोनो ल एंड अर्डर जदि नष्ट अंखांगा आबो जोंना ल एंड अर्डर नारकनानि सरकारनि दायित्व नों आबो हायकेन मानारकनाय अमनुक नों कगनो गभर्नमेन्ट सरकार हापाङो तंनाय खानाया कानार ताम दि थानाय अबनो साका सिनि ककनो खानाया हांका को अमसिनि कस कजा म समग्र राज्यबासिनि कक तिब्रासानि कक आङो जे फुरुपनो सिनि तिब्रासानि नक थाय पारा उ थुगुनि महा डाम्पिं सेन्टार खाजनाय बा म संजारा तिब्रासारक तिनि बीजेपी खालायनाय आईपीएफ खालायनाय सीपीएम खालायनाय र आसुगुन मुनै दङ तिब्रासारक खालायमानो तिब्रा मथा ननै निनि नुखुमो निनि पारावा जखन खालायजागोन आफुरु बाहायनाय हायनि बागै समग्र तिप्रासानो जतन पार्टी धर्म बाद दुनिया सिम जतन नखनानै अम सिनि कामि बासिरि नारनानै जों नुकजाक सिनि गोबां मा आगिनि सिमिक सिनि दुमबरक थेवनाय सिनि बरकनि पारा उसेट खालायरो हजावनि नुकजाक गोबां मा लामा नानानि मुङै खालायजाक सिनि तिनि मतै खवाइते जेटा नेशनल हाइवे 8 NH 8 फाइतो माने आजागा सिनि बरकनि जे दुगा नकथाय सबाजां माने इंकांके जों मैक्सिमाम नुनुगो जों आबा अंकर जायगा 44 जायगायाव तिफायजां माने नुनुगो हायनि बागै जों तिनि आन्दोलन खालायनानै जोंगो मा खालायो जों मो खालायनानै मोजोंयाव सादुं गिरिंगिरि सिनि बरकनो हयरानि खालाय जों मो खालायनानै मोजोंया राज्य सरकारनो मनो गयो जोंनो ता जलि रेडी जोंनो ता खालाय रेडी जों सानदनायो शान्तिनायो किन्तु शान्ति बंग अंखांके आबो सिनि दाया बंगनि दायनाय राज्य सरकारनि दायनाय सानर खानाय अमो टोटाली बन खायनानि बागै जों कारखाना खालायनानै बन्द खालायनायनि बागै साया कारखाना खालायदि अन्य जागा गुबुननि जागा खालायदि जेखानो बरक तंया जेखानो बरक करै पारा करै आमा मा जागा दङ गिला जागा दङ दिनै आंसिनि बरकनि नक थाय हुकथाय न बिनि सम्पति जे खालायजाक आजिजाक न सबाय खालायनानै नांबा ममता एक धरननि जोंनो उसेट खालायनाय सहर गानानि नरि रहमानिचे मनि बिसिङो परिकल्पना दङ सार कारखाना बुसुक बास्तबित दा ओंनाय ओंया आबो सायमाया तबे आंगर
Mau ini 19 tarik Mei, haste ganangai Tripura Motha, kaisa bikhub misil khalai tongo. Tamni humale Rajyabasi jotano saimeno, sini Amorpur sub division ni, Mokarai kamio, jekhane dumping khalai, dumping center khamoi, Amorpur Nagar Panchayat bai bisi salya, ajaga dumping khamoi mane hanyani, sar ni karkhana khalai jai. Sengora sanani mutungo poriskar ke संसार कारखाना खालामनायनि बागै बिरोधिया फेक्टरि खालामनायनि बागै बिरोधिया तबे आंनि जेफुपुरन सिनि त्रिपुरासानि गामि नकथाय हुगुने खालामनाय तेबो गोबां मा जागा दङ आरो टेकासेक नगर पन्चायत सोनामो यां सोनामो एएमसी सोनामो आगरतला पुर कर्परेसन सोनामो किन्तु बरंनि जे मल्या हाबना खिबजाना इंकांके सिनि एडिसि आमजायो सिनि बरफनि आमजायो तलाङै खिबियो जों आगरतलानि फुरबो प्रतिबाद मा खालायका जाते बुद्धजों नगराव खालायमाने जों तेलियामुरानिबो खालाय दङ तेलियामुरावबो साइटगै दङ अमरपुरनिबो ताबो मकराय गामि दृष्टान्त ते गोबां मामाहाय जत नगर पन्चायत रमदे ताबो बिसोरा मन्दिर जरि नगर पन्चायतनि थाखाय सिनि बरफनि आमजायोनो बरफ डाम्पिं खालायनाय जों सानानि मुजुं राज्य सरकारनो दिनै उन्नयनमूलक सामोन खालायदि सिनि बरफनो नायथों नायाथों नंनि वानसानि नंनि जेनेरेल एलाकाफोराव उन्नत खालायदि किन्तु ताङै हामिया मानिनो अशक मानिनो इंके सिनि बरफनि नक थाय जे सिरि सिटिन जिमिक 100-200 बसरनि जिमिक आरो दङ बेमानि आबाय गामिनो सबायनाय खालायनाय आबनो प्रतिबाद खालायनायनो दिनै जों आ जागा मकराय गामियाव खालायका प्रतिबाद खालायका आ प्रतिबाद खालायमानि यागुलो बरगारो सिनि बरफनो एरें एरें दंनाय जत्त बरफनो सिकला बसानो बरफ मिठा मामला रैने ताबो केस रैने जुलि रैजा जों दिनै अमराव सारान मुजुङाव बिखु मिছিল अमन बागै मा खालायो आ जागा जों कारखाना खालामनानै रैगाला रैया डाम्पिं सेन्टारबो खालामना आर जादा उको माने मिठा मामला रैने जे केस जोंनाय बरगनो दाति दाति उइद्र मा खालायनाय खालाया हांकांके त्रिपुरा मथा तिनि मो डेमो पिक्चार टंखो तेबो नुकनाय आबनि बागै आं राज्य सरकारनो कयनाय याक जुर करिबो कयनाय साहरनाय जों जेहेतु त्रिपुरा मथा एडिसि हापाङो याक चालुगै दङ जों गरनि रुलिं पार्टी नरगनो जों कयहरो नरक दाक्ति दाक्ति ओ इनिशिएटिभ नामन मनो उइद्र खालायदि आर सिनि खिमानि हाइको डाम्पिं राउन्ड खाइजामानि आबनो तैने जों दिनै बेलाखेनो खामानिया चिनि खाखसम आबनि बागै जों दिनै प्रटेस्ट रेली खालायनायखौ जों बेकवार्ड जरान सिमे जों ताबो
gulagati laye nutun bazar sung sokwaja jung omorongno belaikene sajaga chini tibra mothani ingoi ta chini buagaran sengra ngoi jung omorongno belanyo shelango chini tibra sa area oke hamya saya joto kishu mane hamirongno tungo khibijago atei tamina je hamya saya rongno nage jung munam sunam koma tongo chini tibra saro je general area handi tai kubun area kubun dokharoni area ok nage boro sohor town thayo tongo toksa tongo boro norke munam sunam kuno krai chini tibra sa area ok sudu munam sunam khibinyai jungno rogi kepharanani te jung rog hamya bai manjaga chini tibra saro komodani lamao thang tongo apni bagani jung belake chini bukha hamya jung omterongno maka sunai jungno ha jung hanya achuku jonglak chini tibra sangai chini tibra mo thangai jung achuku jonglak tabuk je buskango chini सरकार तंगनाय बो मा कासुनाय आपनि बागनि चिनि तिनि खा हमनि का चिनि रेलि खायमानि ओ जगह साव फायर मा ओ जगह चिनि ताबो एडिसी हापां खायमानि यागला चिनि एमडीसी बरंगना सार उमा संकट खायमाया ते अरो दंग चिनि एरिया नि न चिनि लीडर कतर चिनि सारसो बरंगना सार चिनि सार मानब ते खरंसा दंग हाय हाय बिथंमोन साबजनालि चेयरमैन चिनि बरंगना सार सुरन सफाया ते अरो जत वाइटीएफ दंग चिनि अरो तिप्रा मथा दंग डिस्ट्रिक्ट नि ते ब्लॉक नि ते सेंट्रल नि जत सेंग्रा जुरक दंग चिनि टीडब्ल्यूएफ नि दंग सेंट्रल नि मेंबर्स दंग ते आंगै डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट केन्द्र तिनि अजा सान मुंके अब हायनि तिनि सलाय तिनि सलाय माने जोङो बुसकांगो जोङो हम हायरानो जोङो ताइरिया जा जोङो टोटल बन्द मा खानाय माने हाबि किमान बन्द मा खानाय जोङो सराय गाहाम खालामनानै बागै नों नोंसिर खक माने गभर्नमेन्ट खानाया कानार बो आन्दोलन थांफैनाय चिनि सिर खक माने गभर्नमेन्ट खानाया जाक जों जुदि खानाया तंगे जों अजागा बाथागला जों तेबो गटर आन्दोलन खायनाय जों अजागा बाथागला चिनि सराय जों गाहाम करङो तंनानै बागै बरं अबनो साना बरं जसकबनो जोंनो व्यवस्था खालामनानै गाहामखौ चिनि एडिसी एरिया नि सराय के मा तंनाय खमनि मुंखौ चिनामो दाबो अरो 17 नंगुला गाति नेन सिनेमा बिसर आं तागाटला पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि इंगै आं प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ आं बुंग्रि उजर खलाय आं कांके तिप्रा मथा हान्या जुक दंला आर जदि अमनि कारणे जदि ल एंड अर्डर याकनि बायरा थांगा आंके मतिप्रा मथा दायि दंला म राज्य सरकार सरासरि दायि नाय अबनति जदि कोनो ल एंड अर्डर जदि नष्ट खांगा आबो जों ल एंड अर्डर नारनानि सरकारनि दायित्व नों आबो हायकेन मा नारकनाय अमनु नों कगनो गभर्नमेन्ट सरकार हापाङो तंनाय खोनाया कानार ताम दि थानाय अबनो साका सिनि ककनो खोनाया हांका को अमसिनि कस कजा म समग्र राज्यबासिनि कक तिब्रा सानि कक आङो जे फुरुपनो सिनि तिब्रा सानि नक थाय पारा उ थुगुनै महा डाम्पिं सेन्टार खजनायबा म संजारा तिब्रा सारक तिनि बीजेपी खालायनाय आईपीएफ खालायनाय सीपीएम खालायनाय र आसुगु मुनै दङ तिब्रा सारक खालायमानो तिब्रा मथा होननाय निनि नुखुमो निनि पाराव जखन खालायजागोन आफुरु बाहायनाय हायनि बागै समग्र तिब्रा सानो जतननो पार्टी धर्म बाद दुनाय सिम जतन नखनानै अम सिनि कामि बासिरिनाय रखनानै जों नुकजाक सिनि गोबां मा आगिनि सिमिक सिनि दुमबरक खेवनाय सिनि बरकनि पारा उसेट खालाय रहजागनि नुकजाक गोबां मा लामा नानानि मुङै खालायजाक सिनि तिनि मतै खवाइते जेटा नेशनल हाईवे 8 NH 8 हायतो माने आजागा सिनि बरकनि जे दुगा नकथाय सबायजाक माने इंकांके जों मैक्सिमाम नुनुगो जों आबा उनकर जायगा खटिपुरन जायगा होति फैजाक माने नुनुगो हायनि बागैसो जों तिनि आन्दोलन खालायनानै जोंगो मा खालामो जोंनियाव सादुं गिरिंगिरि चिन बरकनो हयरानि खालाय जों खालायनानै मुजोंनिया राज्य सरकारनो मनो गयो जोंनो ताजलि रेडि जोंनो ताखलाय रेडि जों सान्थनायो शान्तिनायो किन्तु शान्ति बंग ओंखांके आबसिनि दाया बंनि दायिंनाय राज्य सरकारनि दायिंनाय आ सानर खनाय अमो टोटाली बन खायनानि बागै जों कारखाना खालायनानै बन्द खालायनायनि बागै साया कारखाना खालायदि अन्य जायगा गुबुननि जायगा खालायदि जेखानो बरक तंया जेखानो बरक करे पारा करे आमा कमा मा जायगा दङ गिला जायगा दङ दिनै आंसिनि बरकनि नक थाय हुकताय न बिनि सम्पति जे खालायजाक आजिजाक न सबाय खालायनानै नांबा ममता एकदरनि जोंनो उसेट खालायनाय सहर गानानि नरि रहमानिचे मनि बिसिङो परिकल्पना दङ सार कारखाना बुसुक बास्तबित दा ओंनाय ओंनि आबो सायमाया तबे आंगर
Mau ini 19 tarik me haste ganangui Tripura motha kaisa bikhub misil khalai tongo tamni humale rajyobasi jotona saimeno sini Amurpur sub division ni mokrai kamio যেখানে ডাম্পিং সেন্টার খালামoi Amurpur নগর পঞ্চায়েত বা ডিসি চালিয়া আ জায়গা ডাম্পিং খালামoi মানে হামিয়ানি সারনি কারখানা খালাজায় এখানে जों आरो सानानि मुथुङो परिष्कारके जों सार कारखाना खालामनायनि बागै बिरोधिया फेक्टरि खालामनायनि बागै बिरोधिया तबे आंनि जेफुरनो सिनि त्रिपुरासानि गामि नकथाय हुगुनि खालामनाय तेबो गोबां मा जागा दङ आरो टेकासेक नगर पन्चायत सोनामो यांयां सोनामो एएमसी सोनामो आगरतला पुर कर्परेसन सोनामो किन्तु बरंनि जे मल्या हामिया खिबिजानाय इंकांके सिनि एडिसि आमजायो सिनि बरफनि आमजायो तलाङै खिबियो जों आगरतलानिफ्रायबो प्रतिबाद मा खालायखा जाहाथे बुद्धजों नगराव खालायमाने जों तेलियामुरानिबो खालाय दङ तेलियामुरावबो सायथ'गै दङ अमरपुरनिबो ताबो मकराय गामि दृष्टान्त ते गोबां मामाहाय जत नगर पन्चायत रमदे ताबो बिसोरा मन्दिर जुदि नगर पन्चायतनि थाखाय सिनि बरफनि आमजायो बरफ डाम्पिं खालायनाय जों सानानि मुजुङो राज्य सरकारनो दिनै उन्नयनमूलक सामोन खालायदि सिनि बरफनो नायथों नायाथों नंनि वानसानि नंनि जेनेरेल एलाकाफोराव उन्नत खालायदि किन्तु ताङै हामिया मानिनो अशक मानिनो इंके सिनि बरफनि नकथाय जे सिरि सिटिनि जिमिक 100-200 बसरनि जिमिक आरो दङै फायमानि आबाय गामिनो सोबायनाय खालायनाय आबनो प्रतिबाद खालायनायनो दिनै जों आ जागा मकराय गामियाव खालायका प्रतिबाद खालायका आ प्रतिबाद खालायमानि यागुलो बरागारो सिनि बरफनो एरें एरें दंनाय जत्त बरफनो सिकला बोसानो बरफ मिठा मामला रैने ताबो केस रैने जुलि रैला जों दिनै अमनो सानान मुजुङाव बिखु मिছিল अमन बागै मा खालायो आ जागा जों कारखाना खालामनायनि रैगाला रैया डाम्पिं सेन्टारबो खालामना आर जादा माने मिठा मामला रैने जे केस जोंनाय बरगनो दाति उइद्र मा खालामनाय खालाया हांकांके त्रिपुरा मता तिनि मो डेमो पिक्चार टंखो तेबो नुकनाय आबनि बागै आं राज्य सरकारनो कयनाय याक जुर करिबो कयनाय साहरनाय जों जेहेतु त्रिपुरा मता एडिसि हापाङो याक चालुगै दङ जों अरनि रुलिं पार्टी नरकनो जों कयहरो नरक दाक्ति ओ इनिशिएटिभ नामन मनो उइद्र खालायदि आर सिनि खिमानि हाइगो डाम्पिं राउन्ड खायजामानि आबनो तैने जों दिनै बेलाखेनो खामानिया चिनि खापसम आबनि बागै जों दिनै प्रोटेस्ट रेली खालायनायखौ जों पेपर जरन सिमि जों ताबो मुलाकाति लायो नतुन बाजाराव जों सफायजा जों अमरावनो बेलाखेनो जाजाया चिनि त्रिपुरा मथानि इंगै ता चिनि बुवाग्रान सेंग्रा इंगै जों अमरावनो बेलानि सेलांगो चिनि त्रिपुरा सा एरियायाव के हामिया जाया जत किसु माने हामिरावनो जों खिबिजागो आतै तामिनाय जे हामिया जाया रावनो नागे जों मोनाम सोनामखौ मा दङ चिनि त्रिपुरा सारो जे जेनेरेल एरिया हन्दी ताई गुबुन एरिया गुबुन दखाननि एरियायाव हाके बर' सहर टाउन थायो तंग कक्सा दङ बर' नरखे मोनाम सोनाम खुनु खरै
chini ti berasa area kan sudu menam senam kibinyai jungno rogi keparanani ke jung rog hamya bai manja ke chini ti berasa ro komodani lama thang tongo apni bagani jung belai ke chini bukha hamya jung omterong maka sunai jungno ha jung hanya atu jonglak chini ti berasa ngai chini ti bramo thangai jung atu jonglak tabu je buskango chini सरकार तंगनाय बो माका सुनाय आपनि बागनि चिनि तिनि खा हमले का चिनि रेल खायमानि ओ जगह साव फायर मा ओ जगह चिनि ताबो एडिसी हापां खायमानि याबला चिनि एमडीसी बरंगना सार उमा संकट खायमाया ते अरो दंग चिनि एरिया नि न चिनि लीडर कतर चिनि सारसं बरंगना सार चिनि सार मानब ते खरंसा दंग हाय हाय बिथंमोन साबजनालि चेयरमैन चिनि बरंगना सार सुरन सफाया ते अरो जत YTF दंग चिनि अरो तिप्रा मथा दंग डिस्ट्रिक्ट नि ते ब्लॉक नि ते सेंट्रल नि जत सेंग्रा जरक दंग चिनि TWF नि दंग सेंट्रल नि मेंबर्स दंग ते आंगै डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट केन्द्र तिनि अजा सान मुंके अब हायनि तिनि सलाय तिनि सलाय माने जोङो बुसकांगो जोङो हम हायरानो जोङो ताइरिया जा जोङो टोटली बन्द मा खानाय माने हाबि किमान बन्द मा खानाय जोङो सराय गाहाम तनान बागै नों नोंसिर खक माने गभर्नमेन्ट खानाया कानार बो आन्दोलन थांफैनाय चिनि सिर खक माने गभर्नमेन्ट खानाया जाक जों जुदि खानाया तंगे जों अ जागा बाथागला जों तेबो गटर आन्दोलन खायनाय जों अ जागा बाथागला चिनि सराय जों गाहाम करङो तंनान बागै बरं अबनो साना बरं जसकबनो जोंनो व्यवस्था खालामनाय गाहामके चिनि एरिया नि सराय के मा तनिनाय खमनि मुंखा चिनाम ताबो अरो 17 नंग लागाति नेन सिने मुखि सब आं तागाटला पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि इंगै आं प्रेसिडेंट TWF आं बुंग्रि उजर खलाय आं कांके तिप्रा मथा हाना जुग दंला आर जदि अमनि कारणे जदि ल एंड अर्डर याकनि बायरा थांगा आंके मतिप्रा मथा दायि दंला म राज्य सरकार सरासरि दायि नाय अबनति जदि कोनो ल एंड अर्डर जदि नष्ट खांगा आबो जों ल एंड अर्डर नारनानि सरकारनि दायित्व नों आबो हायकेन मा नारकनाय अमनुक नों कगनो गभर्नमेन्ट सरकार हापाङो तंनाय खानाया कानार ताम दि थानाय अबनो साका सिनि ककनो खानाया हांका को अमु सिनि कस कजा म समग्र राज्यबासिनि कक तिब्रासानि कक आङो जेफोरबो सिनि तिब्रासानि नक थाय पारा उ थुगुनै महा डाम्पिं सेन्टार खाजनायबा म सोंजारा तिब्रासारक तिनि बीजेपी खालायनाय IPF खालायनाय CPM खालायनाय र आसुगु मुनै दङ तिब्रासारक खालायमानो तिब्रा मथा होननाय निनि नुखुमो निनि पाराव जखन खालायजागोन आफुर बाहायनाय हायनि बागै समग्र तिब्रासानो जतननो पार्टी धर्म बाद दुनाय सिम जतन नखनानै अम सिनि कामि बासिरिनाय रखनानै जों नुकजाक सिनि गोबां मा आगिनि सिमिक सिनि दुमबरक खेवनाय सिनि बरकनि पारा उसेट खालाय रहजागनि नुकजाक गोबां मा लामा नानानि मुङै खालायजाक सिनि तिनि मतै खवाइते जेटा नेशनल हाइवे 8 NH8 हायतमने आजागा सिनि बरकनि जे दुगा नकथाय सबायजाक माने इंकांके जों मैक्सिमाम नुनुगो जों आबो उनखर जायगा खटिपुरन जायगा होति फैजाक माने नुनुगो हायनि बागैसो जों तिनि आन्दोलन खालायनान जोंगो मा खालायो जों म खालायनान मुजोंयाव सादुं गिरिंगिरि सिनि बरकनो हयरानि खालाय जों म खालायनान मुजोंया राज्य सरकारनो मन गयो जोंनो ताजलि रेडी जोंनो ताखलाय रेडी जों सान्तनायो शान्तिनायो किन्तु शान्ति बंग ओंखांके आबो सिनि दाया बंनि दायिंनाय राज्य सरकारनि दायिंनाय सानर खानाय अमो टोटाली बन खायनानि बागै जों कारखाना खालायनायनि बन्द खालायनायनि बागै साया कारखाना खालायदि अन्य जागा गुबुननि जागा खालायदि जेखानो बरक तंया जेखानो बरक करे पारा करे आमा कमा मा जागा दङ गिला जागा दङ दिनै आंसिनि बरकनि नक थाय हुकताय न बिनि सम्पति जे खालायजाक आजिजाक न सबाय खालायनान नांबा ममते एकदरनि जोंनो उसेट खालायनाय सहर गानानि नरि रहमानिचे मनि बिसिङो परिकल्पना दङ सार कारखाना बुसुक बास्तबित दा ओंनाय ओंनिया आबो सायमाया तबे आंगर नु mắc khởi này cái bro này cái thầy mà cái ôi đó mắc khởi này hai cái cho ba cho lì nơi
Tapi